बाहाय खालि सादि लामा माने ब्रक माने सा दिनिन सिमी रिफाइजा दिनिन सिमी रास्ता सामान बागै रेदि खाजा दिनिन सिमी सामुताङै दंनि साव सब साबो सिनि कनभेनार दिनिन सिमी सामुताङै दंनि साव गन रकम फैयांगा थांनाय दिन साव जों होनका दिनि कनभेनार न रास्ता खाजे साजाबर जोंनाव फैया जों होनका दिनि सारे मिले फायनाय फायदों दिनि सिएम फायनाय फायदों जों होनका आबसि माने सा एद्रि फाइजा लामा सामै दं होनि साव हंका जों द हंका जों माने लायखा द नायग्रानो कय दिन नरक नायग्रा दि लामाबो थाङै नायदि होनि साव हंका जों फायलायगा जों हु फायलायगा जों बुरि बदर जों हु फायलाय माने फायनाय फायका एकदम इ हायनो सेमेन गोनां बुरि नक काग्रावनि थुमु तुबुजा थाइन थाइताम खायै हायनि बेरा जाक साइकेल गनि थामलाय बायसि वासिन साइकेल बासा लायलागनि गलाय सिरिखा जों आर कासमान जागाव गलाय सिरिखा लायलागनि आनान गलायखा आनान गलायजाक जों सिमा खसावबो न आबन उलो गारि राबार चारारि नों थामान गारि आव केफिमा सो हायनि गारि अनजास लायसो गलामा पुरा कुकुरबाय थांका का जों अबबाय जों टिकिलेया जों असबाय जों निया जों वानसका दिनि फायनाय हिसाव लामा सामराव फायलाया हंका अबहाय बायला जों बाहायका जों हिम मानसिनाय जों बाहायका जों सले मानसिनाय जों एतो दीर्घ दिन जों नासिं दंखा नासिं सका जों नासिं सका दाबुजरा फाल लामा कमप्लिट ओमाय हंका जों दिनि बुरियाव बदल फाल जों फादि जों नखरा जों नखराखा दिनि अमा दिनि एमएलए सार फायनाय फायनाय नांनाय दिनि सीएम दाव फायजांखा बला मानायनायनि थां हिमै थांबायथन लाइथन हिमजों गय होय दिमान नै जों रिद हो जों अरब जों गारि आटेरि होय जों दिनि पन्चायत अल जों दाबुजराव जों अरब जों दिनि एमएलए फायासा एमएलए सार फायासा जों दाबु जों अरब थांनाय हायसि नों एमएलए ले साबो दिनि एमएलए ओंखार आमपदो के ताबुक और जे जों नुगै माखा लामाओ जे इ दुफायमानि ब सिमेन्ट गोनां आबो साबर हजा आबो साबर हो जों सायमाया साबर हो जों सायमाया आयं इसिबान इसबाजाक गारबाय हजानि साव सोबा साव सिनि एम कोन साव सिनि कनभेनार